डेन्जार बुस्थु हाननो नागिरदों थाइजौ आदा मोननोबो दोङो आदा मोजां हान र' मारै हानदो थाइसेल' हान थाइसे खै दानखो थाइसे हानबाय नै बबे लोगोफोर थाइसे आरो हानबाव थाइसेल' मोजाङै थुख्लाय थाइजौ जानि जोङो थाइजौ बरियानो थाइसे हानबाव र' बबे गोदोर नायनानै हान असेखौ थाइसेल' हानबाव थाइनै सिरिबाय निसालाफोरा बेखौबो खन ओइ थाइसे खालामो लायथां खैथा हानखो थाइथाम नायनि लाबो जमानो दे दोन सुदो बा दानाबा लायदो जानोसै सुनो माबा थाइजौखौ जागोन बिराद मोजाङै बानलु गोसा होनानै थाइजौखौ जाथाराखैमोन ओइ नै आदामोना दंखल सेरदों आदाया बिराद मोजां दंखल सेरनो रोंगोन नै आदाया मा नाम नोंनि नामा आदा मा बर' नायलाङोलाय मा नाम आदा टेका गयारि नङा जां मा टेका गयारि मा नाम जोंसार मा बर' टेका गयारि होमबालाय माथो जोंसार होनना बुंदों नोंलाय जोंसार होननानै नोंनि नामा मा नाममोन आसल मथे आंना जोंसार जोंसारानो नङा जां मा नङा नंदे मिनिना होलाय खेनसे नोंगोना नङा जोंसारमान आदाया ओइ नोंनि नामा मा नाम आदा नोंनालाय आंना मा अबियादा मा नाम नोंना मा आं नामा अबियादा मा नाम अबियादा अबे मा लिरो राजबंसि राजबंसि ना बर' मा राजबंसि जालाबाय नोंलाय बर'आनोलाय बर'आनो मानो राजबंसि जानो आसलते बर'खौनो होनसै बर'आनो मानो राजबंसि जानो बेयो आदा बेयो थाइजौ हानग्रा बेयो जाबाय टेका गयारि नैबे जाबाय अबे दे माबादो लिमदो दानाबा जोङो जानोसै थाइजौखौ बरिया लिमदो बानलु गोसा होनानै जागोन आरो गोथावैनो जायफोर जाखांबाय दाख्लैबावै आरो दा जाबावनोसै खेबसेबाव नोंनि नामा मा नाममोन टेका गयारि नों बेसेबां क्लासाव फरायो जों थाखोनैयाव फरायो नोङो दा नोङो बुस्थुआ नोङो मानसिया माबायदि मोजाङैनो गन्थंफोरालाय मानो नाब्ला नाथा जानाय नोंनालाय जादो जादो गन्थंआलाय मानो गुस्थिफोरालाय मानो दोलाला दोललिलि गोजा मा थाइजौ खावनो मोना ना मा गुस्थिफोरा दागो गोनां माथो अर खामजादो अर नोंलाय अर खावनो थांदोंमोन ना मानो अर खावनो थाङाखैलै थाङाखै नोंनि स्कुल नामा मा नाम स्कुल नामा निलाजारि ओमफ्राय नोंसोरनि सारनि नामा मा नाम बर' देब्रा थोरसिखौ लाबो ओमफ्राय रोंबाय फरायनोलाय इंलिसआ माबायदि जायो इंलिस आं इंलिस मिथिया बर'आ माबायदि बर' जायो माबायदि औवाखौ बोरै फरायो माबायदि नङा अ आ होसोरि दोसोरि रि नङा मानो अ आ होसोरि दोसोरि रि ए उइ औ नङा होमबा जोंना इदि फराया नंगौ दे नङा हबि बोरै फरायो हारसाखौ मारै फरायो आदा आदा माबा नोङो बर' मिडियाम फरायना हारसा मिडियाम फरायनाय हारसा जोंहायानो भालुंमारियाव हारसा फोरोंबाय आरो ओमफ्राय नोङो औवाखौ फरायनो रोङा रोंगौ खख'खौलाय खख'खौ बारा रोङालै बावगारजोब्बाय आं माबा दा औवाखौ फरायदो
O A versi derge versi dergori E U U O. खिन्थु आंबो रोंगा आं फरायनो ना अ आ होस्रि दोस्रि रि ए उइ औ जायाखै Seri di seri abu. ओइ Beri नङा mana deh? बिदिसो अ आ होस्रि दोस्रि रि Versi derge nanggu seri dari seri. बिदि नङा अ आ होस्रि दोस्रि रि ए उइ औ नङा Ang tadi. बिदिसो आरो O नै A जोंना versi derge versi derge. नोङो दे Oi O O. नंगौ बेयो जोंनिया आदा बाल्थिं दैमा जोंनि आदा बियो बिराद एक्टर बायदि मानसिया सलमान खान आमिर खान मोनखौ बिराद मोजां मोनो मानसियाथ' नोंना गन्थङा मानो मोनथाम गुदुङा Nama. गन्थं गुदुङा मानो मोनथाम Soalnya. हो आसाम मथे नोंना गन्थं गुदुङा मानो मोनथाम जानाय Bener sakit. हो Bisa sudah. फिसासो जादो खानायाबो मोनबाय Muda nama nggak muda. गन्थंआबो मोनथाम जाबाय गन्थं मेगनाबो मोनब्रै मा रखमलै नोङो खिन्थु नुदों बिराद मोजां नुदों नोंखो दे बिराद मोजां नुदों दे बेयो साउथ इन्डियानि एक्टरलै साउथ इन्डियानि एक्टर इयो बिराद नै आरो आदायाबो होगासिनो मालाय जाखावनो होननानै नै खान्थाल माबाखौनो दांबाय थाइजौ खोलैजोब्बायसो माथो नोंलाय Janganlah. खान्थाल थाइजौखौ जानांगौ खोलैनाङा Kenapa nanya? Aku agak kai. Magulah ya. मा मिनिलै आदाया बिराद अयथासार मिनियो जोंना आदाया फाग्लाया जोंनि आदाया इमान अयथासार मिनियो साबसक्राइब खालामना हो दे लोगोफोर जुदि मोजां नांदोंबा साबसक्राइब खालामनानै होबानो जाबाय नङा मा होनो नोंसोरो बन्धुफोर मा होनो साबसक्राइब खालामनांगोन ना खालामनाङा खालामनांगौ जोंनि फिल्मखौ मोजां नुदोंबा खालामनानै होदो माथो नायबाय थादो क्लिटिं काटाक होनलायना टेक होनलायलायगोन दा होमबाना दे मावग्लुजोबगोन मबाइलफोरानो दे जाबाय बाय टाटा बाय